हिनजाव गोदाना खांख्राइ बाथोन अनला ओंख्रि नारजि ओंख्रि माने गुसुबो नङा गुदुंबो नङा जागासिनो दं बोथोरा एसे गुसु। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो दिनै दंफैयो जाहैबाय बहाय चिरां जिल्लानि साहा थानाय भुटान सिमनाजों नांजाबनाय मालिबिथा होननाय जायगायावहाय दा आं बेयाव मानो फैदों मानोना बेयावहाय सासे लोगोनि हाबा दं। हाबा जानाय नामैनो नोंथांमोननोबो देखायलांनोसै हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। हाखु दाखुसो सौफैनाय जाबाय जोबोद मेंबाय माथो ओंखायनो बेयाव एसे थाबायलाबायफैनाय जाबाय। आयौ दा हाबहैनायसै आङो सिङाव। हिन्जाव गोदान लागोफ्राबो सौफैजोबखाबाय दायो रेडिखासै गासैबो सिङाव थांजोब्बाय। बे जायगाफोरखौ एसे समायना नुदों ओंखायनो एसे दिन्थिलांनो सानदां नोंथांमोननो। बे जाहैबाय गिर्जा 50 मिसननि नामाथाय गिर्जाया मोजाङानो बानायदों गिर्जाखौबो नोंथांमोन दिन्थिलांखानोसै। जयपुर बागमारा बेप्टिस्ट क्रुज ओमफ्राय दायो हाबा जाफैग्राफोरनि गारियाबो स्राय दंजोबोमोन। ओमफ्राय बेवहाय गिर्जा फोथारनायनि गेटमोन जानो हागौ इयो दासिमबो दङ। माला फोथारा आंथ' बुंनो रोंलिखौ। हौवा गोदाननि न'आ जाहैबाय ओरै सिदा थांनांगौ। नोंसोर मा हिन्जाव गोदान हौवा गोदान बरायगोन? मोसानानै बरायनो लांसिनिफ्राय ने मोसागोन बिथांमोना ओरैहाय मोसागोन मोसानानै बरायनानै लाबोगासिनो दं हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ नै। मोसा दे हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ गिर्जानिफ्राय बरायनानै लाबोगासिनो दङ। गिर्जानिफ्राय न' फारसे दायो बरायनानै लाबोगासिनो दङ हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौ। दा हिन्जाव गोदान लागोआबो सौफैनानै दंखासै आरो हास्लाबलायैसो जाबाय टाइमानो। मा लाखो मेकआप आयना खानजं पाउडार दै फुल Wow, 2000 नै खिथाखादों। एसे थाब थाब खालामदो दे।
नि सिगां केक हानाय हाबाफारिखौ लाग्रोनो सानबाय बेनिखायनो बेबायदिनो गोथार जुलिखौ लोब्बा लानानैनो नाय केक हानो थाखाय Happy wedding Happy wedding to you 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 दायो हिनजाव गोदान लागोआबो सौफैनानै दंजोबखासै रेडिनो फैयार गासिबो हाबनोल' बाखिसै नै हिनजाव गोदान लागो जाहैबाय बिसोरो बिस्कुटा बरायना लांसिगोन हौवा गोदाननि न'सिम हिनजाव गोदान लागोखौ एसे देखायग्रोनि हिनजाव गोदान लागोखौ दायो बरायना लाबोगासिनो दं नै जोमै बायदिल' नुखायो जोमा जोमानो नोंलाय मा लाखिसै नों इउटुबार जाफ्रामलायनानै जोमै बायदिल' नुलांसिगोन वेलकाम खालामदों हिनजाव गोदान लागोखौ
हाबलांसिगोन सिङाव दायो एसे लासाव लागो जाफ्लाना फैबाय आं जानायाव रेडि जाबाय दायो नै ओरै आइजोफोर गोजा साफा मोजां जाना थांखादो ओंखाम रानग्रा पार्टि खागोनलै बिसोरने आर'नाइ गानलायदों ना ग्रुपखा दा ओंखाम रानग्राया बा दाउ गोजा खर जावलायनानैसो मावो जाहैबाय नै ओंखाम संनाया जोङो बिथांमोनखौ बेंनानै दोनो गोबां थाखाय मोजां बानायनानै थादों नै बे खावलायनायखौ गुबुन खोनासंनानै दिनैनि दिनावनो मोजां नुनो मोनबाय आं बैसे लालाखो माबायदि फट' लागासिनो दं सिख्लाफ्रा मा दिन्थियो खेब्रायाबो ओरैनो दङ लायनांगोन जाबाय सिख्लाफ्रा फट' लानो होनोसै माबायदि रोंथारा खेबग्रायाबो गोख्रै खेब दे हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाना दायो हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय होसिगोन हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय होनाय जाबाय एसे हौवाखौ गाबहोला जासैलाय दा गाबखाला आबालाना माबायदि नुखासो माने गुसुबो नङा गुदुंबो नङा जागासिनो दं बोथोरा एसे गुसुहांना हिन्जाव गोदाना एसे खमफा दोनदों जोबथा हाबा जानानै मिनिबायगासिनो दं ने थांगासिनो नामा लासो औ थेंकिउसै फैनायनि थाखाय दे गोजोनबाय खोन्थाना होदो बयनोबो हाबा जाबाय दिनैबा सिंगेल गैले कापोलसै होननानै दे बयनोबो खोन्थाना होदो दे ओरैनोब्लाबो नुखासिगोन हिन्जाव गोदाननिसिम मा नाममोनथाय रजे नार्जारि रजे नार्जारि ओमफ्राय दा मा जाफैखो नार्जारि एंखा दाबो नार्जारि एंखा दे लालाय जासि दे थेंक इउ आरो खनसेबाव कंग्रेसुलेसन दे थांबाय दे होनबा औ आरो जायै लोङै बिदाय लाबाय दा जों हाबाथिलिनिफ्राय बाहेरायाव ओंखारनायसै गावबा गाव न'आव थांफिननोसै ना मा होनो मोजाङै मोनजाबाय
आरो दाथ' बिखुआ बुंदों दिनैनिफ्राय सेंग्रा नंलिया संसाराव हाबसिबाय बिफा जासिगोन बियो बिनिखायनो आंनि गोसो गोरबोजों खनसे आरोबाव बिखु नार्जारिनिसिम कंग्रेसुलेसन जासिहरबाय खांख्राइ बाथोन अनला ओंख्रि नारजि ओंख्रि अमा बेदर दाउ बेदर जाख'नो हालायै गेन्द्रा रानो औ उदैफ्रा जाख'नो हालायै होबोबाय जों आरो खनसेबाव मेने मेने कंग्रेसुलेसन बिखु नार्जारि रजे नार्जारि